Hello guys, खुलुमबाय बयखौबो आंनि YouTube चेनेलाव बरायहरबाय। दिनै काति फोरबोनि 1 तारिख दिनैनि दिनाव गिबि हाबाफारि हिसाबै फेफोरा दिखांनाय आरो नैथियाव गोथैसि बावनाय बे मोननै हाबाफारिया जानानै थांबाय। दा बे समाव थामथि हाबाफारि हिसाबै माइनाव बुनो थांगोन। दा जों थांगासिनो नै बयबो ओंखारबाय। बयबो सिरियाव गसंबाय मोननै सिरियाव। सुट लादो nih. बे फट'खौ नै केलेन्डारनि थाखाय दिखांनाय जागोन। Ini modal dalamgiri Pak. Dimla desiauna ini mainaw bukangan. Di mainaw bulan yang kalau zakamani maupun nago itu bagus. Desiaw mainaw bukan itu kalau naik itu ini bagus ini yang kati bayi. Kati forbani mainaw burnaय नायदों लोगोफोर मिथियाब्ला माबायदि जोंनि बाथौ धोरोमना बे काति फोरबोआव माबायदि माइनाव बुरनाय जायो नुलांबाय थागोन। Anu dat nama? Ano? Ito ko rin eh. Palya. Abi kung kala, kulit. Ini berapa betul? Mau di kira-kira Mairi salam salam maaf बिथांमोना आलारि बाथि फोजोबनायनि उनाव आरज मेथाइ खनगोन। Di dalamgiri Hamzah. Ini be, mana buat apa kerja lagi? Malah saya pasal, nih ini ketar. Be, saya kati dan ni, mana kerja perbudi semua, nggak pasal betul betul. Jangan mana pun tidak. Nazar deh, jauh nana pasal, sini dah orang perbudi. Sini mesti orang itu di mana itu sini harga jangan, alai ke jenis semua. Jangan buat, Nam tu.
Dari langsung sini kamar itu. Rasa jebay, ini unaw niya sikina kalamgan, niya niti berko, kalam sigan. Betul begitu. Mainan boleh kita itu. Ini mainan berkembang. Saya hangnesi, gue batu tangsalisim. Ini mainan gue dan ikan. Ini boy bau bye bye. Mainan buri ya? Get ke barbai. Get ke barbai ni mainan.
माइनावखौ नै गोथार थन्थ्र सिङाव दोनफैबाय। देग्लाय एसे साबसिन जादों थांनाय बोसोरफोरनिख्रुइ सुबुं अनजिमा एसे बांदो। देग्लायनि बोसोराव एसे साबना हाबना एसे साबसिन हाबसिनै देग्लायनि काति फोरबोखौ खुंनाय जागोन। जिरायजेनबाय आर'जनि आफादाव बाहागो लानो थाखाय। बावथाय लाबोदोंब्ला जोंनि नैबे हाबाफारि बिलाइनि फारिजों जोंनि आर'ज हाबाफारिया फारि फारि दैदेनजानायनि लामायाव जोंहा थिखानाय आलासि दङ आरो मैखोमै दिनैनि हाबाफारिखौ माइनाव आफादा दैदेनगोन। बेखायनो बायजोआव थानाय सिबिनां सिबियारि नोंथांमोनखौ सिरिबाङै जोंनि आर'जसालियाव जिरायफैनो खावलायहरनाय जादों। साबायखर थाबाय बिथांमोननिसिम। दायो सिनायथि होनो लादों हाग्रामारि गामिनिफ्राय लाइमोन माइनावफ्रा थांजोब्बाय बिसोरना। दे साबायखर थाबाय। जोबोद मोजां सुलेखा गामिनिफ्राय महारा गामिनिफ्राय लाइमोन बाबु थिना जोंथि सिखार लाइमोनफोराबो सिखारनो हागोन सासेल'।
गिबियाव जोङो हाग्रा गामिनि न'खरनि गासै मोजांजों लोगोसे बिथांमोना गंसे रयेल एनफिल्ड बुलेट गोदान लाबोनानै इसोरनि मुङाव गोथार दै सारनानै बिथांमोना सालायनो जोंनि नाजादों। बिथांनि न'खरा जाबाय मुस्लिमा अनिमा बर' बिथांखौ सिनायनो गुरै खावलायदों आरो फिसाज्लाफ्राबो दङब्ला खेबसेयावनो सिनायथिनि थाखाय खावलायदों अनिमा बर'नि फिसाज्लाफोर गैया नामा? साबायखर आरो जेरैनो जोंनि मावनाया जाफुंसारो। बिनि उनाव जों मोनदों मुस्रि रंसाय नार्जारि साहा बग्रिबारिनिफ्राय लेखा फरा मोजां जानायनि मुङाव 100 रां इसोरनि मुङाव बिथांमोना न'खरनि जानानै बावफैदों। बिथांनि बिमाया दङ उन्दै गथ'नि बिमा। मोजां जाथों, जा सानदों इसोरा लामा दिन्थिथों, बेखौ जोङो एबार माइनाव खेराइ फोरबो आनसलिक बाथौ थानसालि लोगोसे दुलाराय बुहुमावनो मिथिजानाय जोंनि गोथार बे हिरिम्बा थानसालिनि बे माइनाव खेराइ फोरबोखौ फालिनाय समाव जोंनि Wadan